हेलो लोगोफोरा आं मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल स' लोगोफोर दिनै जोङो बेयाव टपिक लानानै फैदों जे रिसेलिं खालामना फैसा बोरै खालामनो मासावनो 50,000 60,000 70,000 1 लाखनि सायावबो थाङो बबा बेबो फ्रियावनो जेरो इनभेस्टमेन्ट दङ नोंथांमोना थाम्बनेलाव नुदो जाखानो हागौ स' बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो आं बे टपिकखौ खिन्थागोन माबायदि फैसा खामायनांगौ माबायदि माबानांगौ आरो बे एप्सआव नोंथांमोना फ्रियावनो बनासबो मोनगोन आरो स्क्रेच खालामनानै फैसा मोनगोन दैलि आरो बेयाव नोंथांनो फ्रियावनो गावनि दखानबो खुलिनो हागोन अनलाइन दखान अके आरो बेयाव प्रडाक्टआबो कम्पानिनि जागोन आरो नोंथांमोना जिमान गोसो जिमान नांगौ जिमान मार्जिन नांगौ मार्जिन माने मा मार्जिन माने नोंथांनो बेसे दाम बारायगोन दा हमना 200 थाखानि माल 200 थाखानि मालबा नोंथाङा बेखौ 50 थाखा बारायबाय 250 बारायबाय 250 बा 50 थाखा नोंथांनि जाबाय आरो 200 थाखाया कम्पानिया लांगोन नोंथाङा जुदि 200 थाखानि मालखौ 300 थाखा बारायगोन होनबानो 100 थाखाया नोंनि जाहैबाय मार्जिन जाहैबाय आरो 200 थाखाखौ बिसोर कम्पानिया लांगोन मिथिबाय बेखौनो नोंथांमोना जिमान हायो जिमान बारायनो सानो इमान बारायनो हायो नोंथांमोननिसो गोसो जिमान बारायगोन बेखौ कम्पानिया लाङा जिखिनि राइट फिक्स प्राइस बेखौल'सो कम्पानिया लांगोन स' बेयावनो नोंथांमोना बुहुत माल फाननानै अनलाइनाव खालि नोंथांमोना बे खामानिखौ मावनो थाखाय वाट्सएप फेसबुक माबा मोनसे ससियेल मिडिया थानांगोन होमबानो नोंथांमोना मावनो हागोन बेयाव आरो फैसा खामायनो हागोन बेबो फ्रियावनो स' भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बुहुत अभार स्मार्ट मानसिफोरा दा सानगासिनो जानो हागौ आरे भाई जुदि इमान फैसा मोनमारबा नों मानो इउज खालामाखै नों मानो बनायाखै नों मानो माहाजोन जायाखै नों मानो बिदि दोंबाय थायो नों मानो भिडिअ बनायो इउटुबाव बिदि साननो हागौ बे मानसिनि थाखाय आं मोनसेल' सानो एन्सार बुंनो सानो बेनो जाहैबाय आरे भाई खोनासं सब खामानियानो बयनिबो थाखाय खहस नङा बयनिबो थाखाय इजि नङा आरो बयनिबो थाखाय जाया बे खामानिया मिथिबाय जेरै हमना ला जाय गावनि खामानियाव मोजां मोनो जे खामानियाव मोजां मोनो बिसोर मावनो हागोन नङा होमबा जेरै दा आं इउटुबाव भिडिअ बनायनो मोजां मोनो बेखायनो आं इउटुबाव फैसा मोनदामोन जायखिया आङो भिडिअ बनायबाय थानो इन्टारेस्ट दङ आंहा बेनि थाखायनो आं बनायबाय थानो हायो जेरै दा आंहा बे रिसेलिंआव आंहा बारा इन्टारेस्ट गैया बेनि थाखायनो आं बेयाव मावनो हायाखै आरो जुदि आं गोसो जायोमोनब्ला आंबो मावनो हागौमोन जेरै दा इउटुबाव मावगासिनो बेफोरबायसानो जेरै नोंथांमोना दा गोसो गैयाबा खायसे आं सबखौबो टारगेट खालामाखै दा नोंथांमोनखौ जायखिजाया आं फर एग्जाम्पल होनबाय दा सोरबा सासेबाबो आंनि भिउवार्सफोरा जानो हागौ सोरबा सासेबाबो इउटुब चेनेल बहुतफ्रा क्रिएट खालामबाय जानो हागौ बाट टिकिनो हायाखै बाट थासिननो हायाखै थारमाने फैसा मोनो थारमाने सानसे साननै फैयो खेबथाम खेबब्रै मास मोनसे गाहामहालागै भिडिअ बनाय उनाव गाज्राबना दोनो बेफोरबायसानो आंनियाबो रिसेलाराव बिदिनो जाबाय थादों बेयावबो टाइम नांगौ बेयाव जुदि नोंथांमोना जुदि खेबसे मानसि बनायनो हायो नेटवर्क बनायनो हायो टिम बनायनो हायो नेटवर्क माने मानसि सोनाय बे नङा हा थारमाने जेरै एयारटेल भडाफन जिअ बेफोर कास्टमार आरो ना बेफोरबायसानो कास्टमार जेरै बेखौबो नेटवर्क बेफोरबायसानो कास्टमार बनायनो हायो बे होमबानो नोंथांनि बिजनेसा थांगोन आरो खारगोन आरो नोंथांनाव गाद फैसाया फैगोन आरो उनाव नोंथांमोना जिथा फैसा मोनगोन आंखौ बुंफैबानो जाबाय माने आंबो प्राउड फिल खालामगोन आंनि भिडिअखौ नायना थारमाने जादों होननानै नङा होमबा स' भिडिअखौ जोबजासे नाय फुल स्क्रिनाव बुंगासिनो स' लेट्स सिगां जोङो मबाइल अन खालामनांगोन अके मबाइल अन खालामनांगोन आरो इयो नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनो हागोन आं डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय स' इन्टारफेसा इनिया बिदि जागोन अके वार्क फ्रम हम न' इनभेस्टमेन्ट न' एक्सपिरियेन्स अके आन मान अनलाइन सेम टाइम बेहाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ होना लगइन जाबानो जाबाय कन्टिनिउ खालामना लाबानो जाबाय अके भेरिफाइ नाम्बार जादों बेयाव कन्टिनिउ जा ओमफ्राय बेयावनो शेयार अन ससियेल मिडिया एन्ड आन अके थ' सरि बेनिफ्राय वी निड टु बिल' प्रेसिडेन्ट फ्रम सामथिं आर्निं एन्ड एक्सपिरियेन्स स्ट'र वी निड टु एसएसियाफोर सोंदों थारमाने स्ट'र आरो कन्टेक्टनि एलाउड पारमिसनल'सो बिदों मिथिबाय बेयो थारमाने शेयार खालामनो थाखाय बेयो जेबो एख' बियाखै एलाउ खालामना होबानो जाबाय अके बेलेग एप्सआव मा जायो बहुतता सोरबा सोरबि माबा माबि बिजोबो डाटा साटा माबा माबि एलाउ खालामजोबनो होयो मबाइलखौनो पुरा बिदि खालामबा पुरा हेक जानायनि चान्स थायो इसोरनो पुरा थांजोबो ओंखायनो खालामनो आरोना नोंथांमोना स्क्रेच खालामनानैबो फैसा मोनो लाइभ प्रुफ आंनिखायनो नोंथांमोननो आं दायो थाइसेयाव मोनबाय बेयाव हदाय सानसेयाव खेबसे बार खालामनो हायो नोंथांमोना इयो दा गैला आंनि चान्सआ थांजोब्बाय ओमफ्राय इयो दा बारि फैयो लगइन जाना लाबानो जाबाय आरोना नोंथांमोना बेयाव ओमफ्राय इयो माइ आर्निं नोंसोर मा बेसे खामायदों बेखौ नायनो हायो आं दासो खुलिना देखायदों बेखौ मिथिबाय माइ अर्डार मा अर्डार खालामदों बेखौ नायनो हायो आरो मा शेयार खालामदों नोंथांमोना बेखौबो नायनो हायो आरो बेयाव ना ओमफ्राय बेयाव फैयो दा बेंक डिटेल्स होना लाबानो जाबाय नोंथांमोना अके बेंक डिटेल्स जेराव नोंथांमोननि फैसा फैगोन मिथिबाय आरो बेयाव नोंथांमोना सार्टिफिकेटबो मोनगोन जेरै खेबथाम अर्डार खालामनायाव नोंथांमोना सार्टिफिकेट गांसे मोनगोन आरो 10 जन मानसि सोनायाव मानसि जइन खालामनो नोंथांमोना गांसे सार्टिफिकेट मोनगोन आरो 50 जन मानसि नोंनि सिङाव जइन खालामनायाव नोंथाङा गांसे सार्टिफिकेट मोनगोन आरो इयो ट्रेन्डिं केटेग'रि माया ट्रेन्डिंआव थांदों आरो ना बांसिन बायजादों बांसिन नागिरजादों बेखौ आरो ना इयो आरो नोंथांमोना अनलाइन दखानबो खुलिनो हायो गावनि वेबसाइट अके जेरै फ्लिपकार्ट एमाजन बेफोरबायसानो नोंथांमोना मोनसे वेबसाइट खुलिनो हायो गावनि पुरा डेन्जार थारमाने फ्रि माल आरामसे बिन्दास फ्रियावनो मिथिबाय नोंथांमोना नायनाय हाउ टु क्रिएट योर अनलाइन शप इन 1 क्लिक
share your shop, promote your shop in WhatsApp social media ओमफ्राय मार्जिन जिमान नांगौ मार्जिनखौथ' आं नोंथांमोनखौ बुजाया 100% शेयार खालामना सिलेक्ट खालामना लाबाय आं दानाबो क्लिकआनो जाबाय दसेनो गोदानानो मा होनो शपआनो दखाना आंनो खुलिबायानो नै इउ कमार्स शप इज लाइभ ट्रानजिट बर' शप आंनिया मिथिबाय नोंथांमोना जुदि थगायनो सानदोंबा नायबानो जाबाय आंनि डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना शेयार खालामनो हायो नोंनि दखानखौ नङा होमबा आरो आं शेयार खालामनोसै दा वाट्सएपआव शेयार खालामनोसै आं ना जायखिजाया सासे मानसिनो हरनोसै आं बेयाव सासे मानसिनो हरनोसै आरो ना बेयो आंनि दखानखौ नै दे आं बेयाव हरबाय आरो ना हरबाय आं दा आंनि दखानखौ शेयार खालामनानै नोंथांमोना जुदि थगायनो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन नायबानो जाबाय माबायदि आरो दा आं लाइभ प्रुफबो देखायगोन नोंथांमोननो नै दा आङो केटेल'जि थारमाने प्रडाक्टफोरखौ एड खालामनोसै आंनि दखानाव ना बेफोराव आं दा एड खालामनानै दोनजोबगोन मानोना आं सब फानजोबखागोन मानो आंथ' फैसा नाङाखै फ्रियावनो फानगोन मानो फाना न' ओमफ्राय आरो आं मा केटेल'जि आङो घुरि सुरि सब आं एड खालामजोबबाय ओमफ्राय दान खालामनानैसै आं अके ओमफ्राय दान खालामना होबाय आङो ओमफ्राय बेयाव दा इखिनि माला सब एड जाजोब्बाय आरो ना आंनि दखानाव एड जाजोब्बाय नोंथांमोना थांनानै नुहैगोन थांबा अपेन खालामबा नुहैगोन आरो नोंथांमोना एक्सपार्टफोरनि बेनि अफिसियेलनि इसोरनि भिडिअखौ नायनानै मोजाङै बुजिनोबो हागौ मादि मा खालामनांगौ मा खालामनाङा मिथिबाय नोंथांमोना बेयावनो बुजिजोबगोन आरो नै बहुत सारा अपसन दंबावो माबायदि फैसा खामायनांगौ माबायदि फैसा खामायनाङा इखिनिल' नङा आरो ना निउ इउजार स्टर आन्डार 10 ओमफ्राय गेट डिसकाउन्ट जइन मेम्बारशिप जाबा नोंथांमोना डिसकाउन्ट मोनगोन आरो मा बेनिफिट होगोन नै 7 दिन फ्रि मोनगोन मिथियो बेनिफिटा जाहैबाय जेरै नोंथांमोना डिसकाउन्ट मोनगोन सार्टिफिकेट मोनगोन ओमफ्राय फैसा कमिसना बांसिन जाहैगोन आरो सब माबाफोरानो खरस जाहैगोन आरो ना ओमफ्राय 2 घन्टा माबायानो गोबावनि उनाव फन हरदोंमोन नालाय माबा मोनसे नांगौबा होमबाना 5 मिनिटनि उनावनो फन हरगोन थबनो हरफिनगोन आरो 5,000नि जायगायाव 10,000 बनास मोनग्रा जाहैगोन आरो ना आरो नै नोंथांमोना लर'दे दा माबा नालाय मा होनो बन्द' नालाय आरो ना दा कर'ना जादों नालाय थाखाय बन्द' खालामना दोनथ'दो आरो नोंथांमोना इनभाइट खालामनानैबो फैसा खामायनो हायो मिथिबाय नै दा नायबानो जाबाय लिडारशिप नाया आं दा सासे सोरबा माबा लायबाय खोमा नै फैसा फैना दंफैयो आंनिया बेफोरखौ बादि बे जिखिनि नोंथांमोना बे इनभाइट खालामनानै फैसा खामायनो हायो आरो ना जेबो टेनसन लानाङा आरामसे बिन्दास फैसाबो खामाय गिफ्टबो आरो नै फ्रि स्टर फ्रि दखान आरो ना फ्रि दखान ओमफ्राय नै फ्रि स्टर कारेन्टलि डाउन ओमफ्राय नै ट्रेन्डिं केटेल'जि माखौ बांसिन नागिरदों मानसिफोरा माखौ बांसिन बायदों मानसिफोरा बेफोरखौ नायनो हायो नोंथांमोना दा फैयो माबायदि शेयार खालामगोन माबायदि फैसा खामायगोन जायखिजाया प्रडाक्ट सेलेक्ट खालामना नोंथांमोना आं दायो जायखिजाया प्रडाक्ट सेलेक्ट खालामना लाबाय नोंथांमोना डिसक्रिपसनखौ कपिबो खालामनो हायो आरो नोंथांमोननि दखानावबो एड खालामनो हायो गोजौआव दंमोन एड शप दा आङो बेखौ वाट्सएपआव शेयार खालामना देखायनोसै जायखिजाया मोनसे लाबाय आं दा जायखिजाया मानसिनो आं शेयार खालामनोसै आरो नायखौ प्रडाक्ट आं जायखिजाया मानसिनो शेयार खालामना नोंथांमोननो देखायगोनल' आरो ना नै दा आं बेयाव देखायबाय आरो ना बेयाव देखायबाय आं दा आं बेखौ सेरबाय ओमफ्राय आं बेक बटमाव खेबनै थुगोन ओमफ्राय शेयार डिसक्रिपसन अनलि ओमफ्राय शेयार शप लिंक अनलि शेयार डिसक्रिपसन अन उइथ शप होमबानिया बेखौ सिलेक्ट खालाम ओमफ्राय बेखौ शेयार अन वाट्सएप खालामफिनो होमबानिया थारमाने नोङो अर्डार खालामना होनो गोनां गैया कास्टमारानो गावनो थांनानै गावनो अर्डार खालामना लानो हागोन आरो ना होमबाना बिसास बांसिन जागोन 10 थाखाबो आं फ्रियावनो मोनबाय मिथिबाय शेयार खालामनायाव लोगो लोगोनो पुरा बिन्दास खस्थार आरो ना बेयाव ओमफ्राय दा जोङो थांनानै शेयार खालामफिननानै नायनोसै आरो ना जादोंना जाया थांना नै दा आं शेयार खालामबाय बेयाव ओमफ्राय दा आं नोंथांमोननो लाइभ प्रुफनि थाखाय दा आं बेखौ अपेन खालामना देखायगोन आरो ना आंनि दखानखौ अनलाइन दखान खुलिनायखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो दा नोंथांमोना दा भिडिअ माबानायखौ जुदि बिसास खालामोबा थांनानै आरामसे डिसक्रिपसनाव लिंक होगोन थांना आरामसे नायबानो जाबाय अपेन खालामनानै मिथिबाय दा नाय आं जास्ट नाव थुबाय जास्ट नाव थुनानै ओमफ्राय दा आं देखायसिगोन आरो ना अपेन जादों नै बेयाव वेबसाइटनि एड्रेसावबो मा देखायदों जेबो ग्लर' सल्ल' देखायखा देखायदों माइ शप प्राइम .com सो देखायदों मिथिबाय नै प्रान्जित बर' शप ओमफ्राय नै नाय ओमफ्राय डिलिभार केस अन डिलिभारि माबादों नै आं प्रडाक्ट जिखिनि एड खालामदों आराम बिन्दास ओमफ्राय सोरबा जुदि माबा मोनसे माल बायनोबा आरो ना प्रफाइलाव थांनांगोन प्रफाइलाव थांना लगइन खालामनांगोन जेरै फ्लिपकार्ट एमाजननिफ्रायसो लगइन खालामनांगोन मिथिबाय होमबासो अर्डार खालामनांगोन जेरै नाय लगइन खालामनांगोन नाम्बार होनांगोन नाम्बार होबा इयाव अटिपि फैगोन बेखौ साबमिट खालामबासो जागोन आरो ना बेखौनो आं नोंथांमोन देखायनो थाखाय माबादों आंथ' इयाव अर्डार खालामजोबो आरो ना दा आं एप्सआव फैफिनबाय नोंसोरखौ देखायनो आरो ना नोंथांमोनखौ देखायनोसै आं एसे बुजायनोसै आरो ना ओमफ्राय बिनि थाखाय आं फैफिनबाय इयाव ओमफ्राय मोनसे बाथ्रा गोसोआव ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो बुजिनो नाजा बुजिनो नाजायाबा जेबो जानाय नङा ओंखायनो आरो ना बेयाव बुहुत मानसियानो बुहुत फैसा खामायगासिनो 1 लाख 2 लाख 5 लाख दं रेडिसन थारमाने 50,000 60,000 40,000 बेफोरसो खामायगासिनो आरो ना जायखिजाया नोंथांमोनाबो खामायनो हायो जुदि बेखौ गोसो होनानै मावोबा आरो ना दा
फैयो प्रडाक्टखौ आरो भाई सोरबा जुदि माबायाव थांनानै बायाबा दखानाव थांना अर्डार खालामनो रोङि थाबा आं बोरै अर्डार खालामना होनो इदिनबा इयो प्रडाक्ट जायखिजाया सिलेक्ट खालामना मा बुस्थु नांगौ आरो इयो नाम्बारखौ सिलेक्ट खालामना ला खैखान नांगौ खैखान नाङा खै नाम्बार नांगौ बेसे गिदिर नांगौ ओमफ्राय इखौ आरामसे थुना केस अन डिलिभार अनलाइन इफोर बायदि बायदि दङ आरोना पेमेन्टआ फै एप्लाइ डिसकाउन्ट सोरनोबा जुदि डिसकाउन्ट होनबा नोंनाव जुदि कुपन कड दङबा कुपन कडखौ एप्लाइ खालामना हो ओमफ्राय दा नोङो प्रसेसआव थु आरोना केस अन डिलिभारिखौनो थुनोसै जोङो मानोना बेखौ केस अन डिलिभारिखौ बांसिन मानो फोथायो आरोना होमबाने आखाइ फैसा होनायखौ ओमफ्राय होना होबाय होनानै दा इयो डाइरेक्ट अके नेक्स्ट खालामना हा नेक्स्ट डाइरेक्ट खालामबाथाय नोंथांनियाव जेबो फैसा मोनो ना ओंखायनो गोसोआव लाय बेयाव मोजाङै नायबानो जाबाय इयो डियार कास्टमार प्राइस लिरना दङ ना बेयाव खेबसे थु हा डियार कास्टमार प्राइसआव थुनानै ओमफ्राय दा 485ल' नायो 485खौ इखौ कम्बाइन्स लांगोन नों जुदि थाइसेयाव बाराय नों थाइसेयाव मोननाय ना मिथिबाय ना इयो दा 485 आं इखौ 600 खालामगोन बेखौ दाननानै होमबाने आंना 115 थाखा मार्जिन थागोन आरोना 485खौ इसोर लांगोन ओमफ्राय 115 थाखाया आंनि जाहैबाय मिथिबाय आरो इखि आङो जुदि बुहुत फानबाय थायो सप्ता आं बनास मोनगोन 5000 10000 मिथिबाय ओमफ्राय आंखौ नेक्स्ट खालामना होबाय एड्रेस सिलेक्ट खालामदो ओमफ्राय आरामसे अर्डार खालामना होदो मिथिबाय आं दायो अर्डार खालामा बेनि थाखायनो आंखौ दानफिनबाय आरोना नोंथांमोननो देखायगौल' आङो ओंखायनो जास्ट देखायदोंल' आं नोंथांमोननो मिथिबाय आरो जुदि माबा मोनसे प्रब्लेम थायोबा माबा मोनसे सोंनो गोनां दङबा बेनि बागै बिनि माबायै बुजियाखैबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामना सोंनो हायो आं आरामसे बिन्दास नोंथांमोननो हेफाजाब खालामनो बियो दंखायो टेनसन दालाखा मिथिबाय ओमफ्राय नै दा नोंथांमोना माइ सपआव थांनानै दे नायनो बायो बेसे अर्डार फैदो बेसे अर्डार फैया बेसे खामायदो बेसे खामाया आरो नोंथांमोना बिसोरनि अफिसियेल भिडिअखौबो नायनो हायो इयो बुजिजोबनाय दङ मादि मा खालामनांगौ मादि मा खालामनाङा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना दोनबा थेंक इउ